लोगोफोर नै रुमाव जोङो न' भारायावसो दङ दा क्वार्टार मोनथ'वाखै न' भाराखौबो बेसेबां होनो थागासिनो मानसि जायफोरा धार लानानै दोङो फैसाफोरखौ थाबनो हरदो गथ'नि फरायनाया मा जागोन बिथिं थालाय नोंथांमोननोथ' आङो खोन्थाजोबखाबाय माबायदि मा होगोन हाउस होगोन सब होगोन फाय बोरो जानि न'आ लोगोफोर सबसे सानियाय जानि लोगोफोर नै रुमाव थायो जोङो बे जाबाय गेट लोगोफोर जानि न'आ लोगोफोर ओइ सायाव थायो जा एकदम गोजौनिया बुरैनो भिडिअ नांगोन भिडिअ खालामनाय नमस्कार सर बारे मालिक लोगोफोर सिरि एक फ्लोर नैबे जाबाय सेकेन्ड लेखासो फैबावदों आरो खुलिफैदो गेटआ आं आरो उथिगासिनो दङ उथिगया फुल गायनानै दे ड्रागन फ्रुइट ini फुजा खालामग्रा मोनैला दाबो फाइनालि मोनफैबाय जोंनि रुमा बेनो मेस्टा गायना दोनदो परिबेखा माबायदि नायलै गारि खारगासिनो खारबाय थायो बेफोर गासिबो भारा गोजा मोनसेबो खालि गैया सरित लोगोफोर नैलाय खानथाम जाबाय जोंहा फैनाया ओमफ्राय आरो नै पर्दा सरदा सब गोदान लागायजोब्बाय लोगोफोर नोंथांमोन आं दिनै जरहाटनि मा होनगोन रुम टुर होगोन हाउस टुर होगोन सब होगोन फाय नैलाय लोगोफोर न'आ जोंनिया फेंखोमोन आंनि न' एसे फैगोन नङाबा लोगोफोर नैलाय न'आ ओमफ्राय आरो पर्दा गोदान लागायजोब्बाय आरो ना मानो होनबा पर्दा बायना लानायखौ जोङो न'आव दोनना फैफ्लांजोबदो आरो ना थ' बेनि थाखायनो पर्दा गोदान बायफिनजोबनानै लागायबाय आरो ओमफ्राय आरो न'नियाव फैनानै फार्स्ट आलना गोदानबो लाबाय ओमफ्राय आरो खरसायानो खरसा लोगोफोर जोबनो थांलिया मानसि जायफोरा धार लानानै दोङो फैसाफोरखौ थाबनो हरदो फैसा गैया जाना दोङो जोंहा ओमफ्राय आरो नै कुलारबो लाबाय लोगोफोर अत्यासार गरममोन नालाय ओमफ्राय आरो लोगोफोर जों बेयाव फैनाया खैदिन जोङो खानथाम जाबाय आरो ना सानब्रै जाबाय सानब्रैयाव दिनै नै कुलारबो लाबाय अत्यासार गरमनि थाखाय कुलारबो लाबाय ओमफ्राय बाकस साकसफोरखौ बिथिं दोनदो ओमफ्राय आरो नै जा गथ'नि फरायनाय टेबोलखौबो बेयावनो दोनखाबाय बिसिनाखौबो लगायबाय ओमफ्राय आरो बे रुमाथ' माने बिदिनो थासिगोन आरोना बे रुमा जेखिनि नांगौ माने किचेननि बुस्थुखिनिखौबो दिहुनथ'बाय नै बेगफोरखौ बिथिं मोजां आरामनो जामनानै दोनबाय ओमफ्राय आरो टिभि आरो एसिखौ न'आव लांदोंमोन नालाय थ' ओंखायनो एसे जायगाफोरा बाय खालि जादों आरो ना नङाबा बे मोननायानो बिराद जाखायो ओमफ्राय आरो बै नै पिसि बेखौथ' बहायनो गारनाय माने जायगायानो गैथ'आ माने टेबोला गैया आरो ना मानो होनबा नै आङो टेबोलखौ माने दा ओंखाम ओंख्रि संथ'दो आरो मानो होनबा बै किचेन ना माने नै बुस्थुफोराबो बिथिंबो एकदम माने कार्टुनफोरखौ गार'आ आरो ना क्वार्टार मोनबाथाय नांफिनगोन मानो होनबा जों दा भारा न'सो दोङो नालाय थ' नै बिखौ बनायनानै होगोन आरो ना मालिकआ दा बनायथ'बा दा बेयाव संथ'वाखैनोखा ओंखामगोन ओमफ्राय नै बिथिं दोनदो फ्रिजखौ लाइन डाब्बा गोजा बेग गोजा ओमफ्राय आरो नै इनभार्टारबो गोदान लाबाय लोगोफोर इनभार्टार गोजा फानना फैदोंमोन नालाय इनभार्टारबो गोदान लानानै फैबाय आरो ना ओमफ्राय आं दिनै फुङावनो थांनानै मानो होनबा लाइटआ थायाखै आरो ना माने जों फैनाय लाइटआनो थायाखै बिराद गरमबो जादों लाइटबो थायाखै खस्थ' जादों आरो फुदुंना परिखाबो मोनफैबाय दोङो बेनि थाखायनो इनभार्टार गोदान लानानै फैखाबाय थ' लोगोफोर जेरावबो थाङो बेयावनो खालि टप फ्लोर जेरावनो थाङो बेयावनो टप फ्लोर एकदम पात्राथ' थांबाय बेयावबो सबसे टप फ्लोर मोनबाय बकारो थाबाय बेयावबो सबसे गोजौ मोनबाय नै दा जरहाटआव फैबाय बेयावबो सबसे गोजौ मोनबाय आयो बे गोजौआ जोंनि खिथु गारलिया आरो लोगोफोर जेरावनो थाङो बेयावनो खालि जोङो गोजौसो होना हरो एकदम गरमा थानो हाखाया आरो ना अयथासार गरम ओमफ्राय आरो
नैबे बिल्डिंआ माने 3 तालाल' बानायनायमोन आरोना उनाव बिदि भारा मानसिफोरा सेजेफोरा अत्यासार भारा थायो नालाय मानो होनबा जरहाटनिया माने क्वार्टारा खम थ' न'से सिगां फैनायफोरा पस्टिं फैनायफोरा क्वार्टारखौ खालि खालामना थांबासो माने बोसोरसेनि उनावसो बिदि मोनोनो आरोना थ' जों दा बोसोरसे न' भारायाव थाथ'नांगोन ओमफ्राय आरो न'आबो मा बुंगोन लोगोफोर नैले एकदम एलुमिनियाम माने बुरैया न'नि मालिकआ माने बिराद न'नि भारानि डिमान्ड जानायखाय थाबनो धालाय खालामनो टाइम गैला आरो बुरैया ओंखायनो एकदम नैले बिदिनो एलुमिनियामजों थाब जुनानै दोनबाय आरो न'खौ ओंखाय बिराद गरम जादों आरोना उपाय गैया लोगोफोर लकेसना खाथियाव मोजांनि थाखाय जों दा बेखौ गारना थांनोबो हाया जादों मानो होनबा कुटलुनियाबो गारियानो बे सिङावनो फैखायो ओमफ्राय आरो बर' साराथ' बैनो थाबायनानै मोनहैयो आरो डिउटियाव बर' सारनियाबा दा थाबायनानै मोनहैनायखायनो जों दा बेखौ गारथ'ना थांनोबो गोसो गैया थानायाबो खस्थ' बिदि जाबाय आरोना बोसोरसे भारानाव थानांगोन ओमफ्राय भारायाबो जि भारा बिखायो लोगोफोर भारा होनांगो लाइट बिल होनांगो दैयाबो 40 थाखा होनानै बायनानै लोंनांगो आयै न'आव दंखल सिरनानै मटर लगायनानै ओरैबायदि दै बाहाय सेस खालामो दा नैयाव दैनि मुल्य बुजिदो आरोना 40 थाखा होनानै दै लोंनो गोनां जादों बेयाव मा बुंनो आरो थाबायना थांनो हाया बाइक लालायदो थाबायना थांनो हाया ए भगबान हयसे दे आरो नोंबो हा खनसे स्टार्ट खालामबानो मोनखानाय जाखागोन नैले अफिसा नैनो थांबाय मालाय बर' साराबो नैले फिसा न' थुब्रै फिसा दङ ना नै खेरनि नङा बिनि बै खाथि बे खिरखियावनो जयो आरो ना जा बर' सारा आइले बर' सारालाय टाटा हरदै बे मोनसे लामाया बिराद भिर जायो बे मोनसे लामाया बिदि थांनाय लामा गैया आरो ना ससेनिफ्राय बन्द लामाया बिदि ट्रेन आलि दङ आरो ओंखायनो बन्द बेथिं ट्रेन आलि दङ ओमफ्राय बिथिंनो कलेजबो दङ स्कुलबो दङ बिराद भिर जायो आरो फुं समाव बे टार्निंआव बिराद मानसिफोरा नांथाजोबना थायो दै मावजिया एसे मावजि फिसिलायदो मालाय जोङो बिसिनि खाथि अफिसा बिसिनि खाथिखायनो माने दा रुमखौ माने गारना थांथ'नो गोसो गैया आरोना जोङो ओमफ्राय एसे खस्थ'बाबो माने थाथ'बाय थादो आरो दा न'आथ' माने मोजाङानो बिराद मोजां माने सिंनि तालाफोराव मोननायबा एसे थान्दा जागौमोन आरो दा सिंनिया गाय फुल जाजोबना दङ रावबो थाङाखै ओमफ्राय नै मैया दाखालिसो मोनसे प्रमसन पस्टिं मोनसे ओंखारदों आरोना थ' बेयाव एसे खालि जासिगोन आरो क्वार्टाराथ' मोनगोन माने दाथ' थुमनो माने पस्टिं थांबावो मानसिफोरा थुमनो खालि खालामाना क्वार्टारफोरखौ माने फेमिलिफोरखौ गालांनानैसो थाङो थ' खमसे खम 5 मास 6 माससो बिदिनो न' भारायावनो थानांसिगोन आरो ओमफ्राय आरो न' भारायाबो नोंथांमोना न' भाराखौबो बेसेबां मिथिनो लुगैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं खोन्थाहरगोन ओमफ्राय आरो नोंखौ बुंखाबाय नोंथांमोनखौ दै लोंना बायनांगो दै बायनानै लोंनांगो लाइट बिलबो गावनिनो होनांगो न' भारा होनांगो गथ'नि फरायनाय बा गोबां बेयाव फैनानै माने गोबां खरसा आरोना बुंनाङा आरो ओमफ्राय न'आथ' ओमफ्राय आरो बर' गोजा दोङो नालाय नै बिल्डिङा माने बांसिनानो बर'आनो गोजा ओंखायनो थानानैबो एसे मोजां नांदो आरोना गासैबो बर' गोजा नोंथांमोननोथ' आङो खोन्थाजोबखाबाय माबायदि मा जोङो न' भारायावसो दङ दा क्वार्टार मोनथ'वाखै ओमफ्राय आरो न' भाराखौबो बेसेबां होनो थागासिनो नोंथांमोना मोनथिनो लुगैबाथाय कमेन्ट खालाम आं खोन्थाहरगोन ओमफ्राय आरो न'आथ' नै एलुमिनियामनिसोखा बुंखाबाय नोंथाङा माथो आङो एकदम एलुमिनियामनि हस्पिटालाव थानाय बिदि मोनबाय थादो आरो दा बर' सारखौ बुंनोबो हाया एसे दुखु मोनो ओमफ्राय आरो थाथ'नांसिगोन आरो लोगोफोर साननैसो बिदिनो खमसे खम 5 मास 6 मास बोसोरसेबो नांनो हानाय खिन्थु ट्रिक गैया थ' बिदिनो भारा न'आव थानांसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय आरो
थेंक इउ बयखौबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय आरो जरहाटाव माबायदि नांदों बा एसेबांद्रायबो मोजां नाङाखै दैफोरा बिराद गाज्रि आरोना दैया एकदम गोजा आइरन गैया खिन्थु दैया रङानो गोजा ओमफ्राय आरो माने मा होनगोन बेखौ बोरैबा थाव थाव बिदि फैयो आरो बे माने इनि एरियाना थावनि गोजाखा नालाय थ' दैयाव माने बोरैबा थाव थाव थेलमा बिदि मोनो आरोना दुगैखांबा माने पिस्ला पिस्ला ओमफ्राय आरो बाल्थिंफोराव दै जमा खालामनानै दोनबाथाय बाल्थिंफोराबो बोरैबा पिस्ला बिदि जाजोबना थायो आरोना सिंनिया थ' ओंखायनो एसेबांद्रायबो मोजां मोनाखै थ' लोगोफोर फैनाय लोगो लोगोनो जा खुदलुआ एग्जामबो मोनखाबाय आरोना थ' बिना एग्जामबो जाखासिगोन ओमफ्राय आरो मानसिफोरा बयबो बुंगासिनो गथ'नि फरायनाया मा जागोन बिथिं थालाय थ' जों जेब्ला बर' सारा फाइनानै निउ जइन जानाय लोगो लोगोनो स्कुलाव एडमिसन लाखादोंमोन नालाय थ' एडमिसन लानायाव क्लासाव जेसेबां एक्टिभिटि जाबायबा बेसेबां फरायहोबाय गासैखौबो बिहरनानै आङो जेसेबां फरायहोनाय थ' गासैखौबो जेरक्स कपि दिहुनजोबना लानानै गासैखौबो न'आवनो फरायहोजोबखानाय लानानै फैदो आरोना थ' जेबो प्रब्लेम नायनोसै एग्जामखौ होनानै बे माबायदि हायोना हाया ओमफ्राय आरो फरायहोखानायाथ' फरायहोजोबखानानै लानानै फैबाय मानसिखौ ओमफ्राय परिखा जोबनाय लोगो लोगोनो गरम बन्द होखागोन लोगोफोर 1 तारिखनिफ्राय थ' जोङो न'आव बिदाय होलांलायसिगोन आरो परिखा जोबनाय लोगो लोगोनो गरम बन्द होखासिगोन आरो थ' थेंक इउ लोगोफोर बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों।